Ini जों हाथाइ गथर एबा बरमुरानि गोसार गायलें गामि अ गामि मर समनि गामि दंमानि 1990 सनाव सिलाय बेचबा खालायनाय एबा बरम बर' रंबाय कक्साग्रि अ गायलें गामिनि जोंनि मर सम हदारि बर' लाखारि बाथ्रा कुप्रि खालायो दिनो गामि जागाफोरखौ बर' आबो अ गामिनि माया अ जागानि माया लाखारि माया आंबो आबो बर' दल दल थाय खामपिं गामि हिंनायनि रोजा बरंनि दुख खस्थ'नि ककनो आना आगुलियाव थांगै एमएनए हस्टेलाव थांगै बर' सानले जाखा दैनो कुमार बिनाव आंजौ बाहादुर मरसा एबो तिनाव काराराव थांखा कार्तिक बाबु बर'नो लाङै थांजाव आंनि जरा गोरिनि बागै बुंनायाव गामियाव आं फायमैया दिनै जरा मानि फायनि दिनै जोंनि महाराजा बीर बिक्रम खैमानि सालाव अकाइलिं पाराव जोंनि मर सम हदानि बर' रंबाय जे बर' रंनो सियाय हिनै गोबां मा जागा सरकार दखल खायनि प्लान थांखा गंनि जत डकुमेन्टस दंबो राजाना आमालो टैक्स दिमानि जत डकुमेन्टस दंबो आं नायचा आप्रु सिल लिजाक खतियार लक दङ ताबु बंनि जाखावो गोबां मा जराव गर हियारिं खायचा सरकार अफिस थांखा डीएम अफिस थांखा एसडीएम अफिस थांखा तहसील अफिस थांखा किन्तु ताबु गबर अ जागा सेकजाक माने ताबु बर बिक्री मायाखौ और ओएनजीसी रक ड्रिलिं खायचा जागा तलां जाखा बरनो तलां जागोने जागा रेल लामा तलां जाखा ताबु रेल लामा तेबो सुरुं खोलनि बागै जागा दखल खायनो जागै ताबु अजराव बरनो सुबानानै हिनै जों फायगा आनि पिएस असित दास जेखुनु केसब सुबावै दङ जोंनि बर' रावआव आंबाय दङ दिनै जों अखामपिं पारानि गायलें पारा मागे सिंसासा पारा दं जामानि बर'मेनो पारा दंबायमोन दिनै मो बलंमै थांखा आहायपाना माया खिबै माया फायजाव दिनै को गारिंगनो आसुगै बरनि ककनो बरनि पथमानो दुखनि ककनो दिनै खानाका टुट बतलांखा बंनि जागानि कागज जत्न नायखा ताबुक जों आइनि लड़ाइनि बागै जों ताबुक साइटक नाय ताई बरफ जे जागा तलांजामानि रेल जागार ताबुक बरफ बाय न थांग बुरि नायनाय ब जागा बरफ तलांजाखा जे जागा तलांजाखुरु बरफ बिहिब बसा मकलनि मुक्ति खिखलाय काबलाय जाकमानि अ जागारनो आं एमएलए उंगै दिनै थागै नायनाय अ दिल्ली साइड नायनाय बरफनो तैनो जों दिल्ली साइडखौ बुरि नायनाय आं खाख्लायो बर'नो सुबाय मान हाखाय आं एमएलए उंगै दफानि खरसा उंगै आं ब्लेंक खाय बिदिनो प्राउड खाय मानानो जों चाइटकनाय आं चाइटकनाय नरबो सुबा फैदि बर'नो अ जागाव दिनै जोंनि ब्रह्मगोनां एमडीसी नबो आं खबर दिना तमनि ब कासे जागाव उंगौना आं बनो कइमाले आं मनो आलका कन्स्टिट्युएन्सी हिनि तमनि बनो फोन पेकाम आहायपानो दिनै बर'बे फाइमालाय फैका अलोबो तावैसे फाइनाय बरनो नायफैनानै अ जागा ताबु आइनि लरायो आं बोसानाय नायनाय बरंनि अ जे अकलगो सुल दंजा जोंनि मत सम्पदानि जागा बाहाके सेक जाखा अमना आइनि लरायो जों सबा खालायो बादा मानो जायटकनाय